डिस्टेन्सआ जाबाय मा मुङा नों आना पुर्नम मुसाहारि गामिनि मुङा गामिनि नामाथ' जियागुरि दा बाथाबारियाव थायो जाहैबाय बावैसो सान सिगां नोंथांखौ बिपिएफ दोलोआव जइन जानाय नुदोंमोन मा होनना लाङामोन आंखौ थारमानि थाखानि लब देखायदों आरो जोंनाव फैबा 5,000 होगोन फै जइनिं जाहैनि होननानै आंबो जाम्बुरि दखानावसो फैदोंमोन लामायाव लोगो मोननानै लेंलांफादों आरोखि फैदो बेवहाय जइनिं जाहैनोबा 5,000 थाखा होगोन होननानै लास्ट बाराव बिसोर मा खालामखो 200ल' हरनानै थिनहरबाय बबे जायगायाव जइनिं जायामोन जइनिंआ सेंमारियाव बिपिएफ दोलोआव जइन जाहैदों बिपिएफ दोलोआव जइन जाहैदों गोसो जाना जइन जायो गोसो जानानै जाखायाखै आं गोसो गैखाया आं आगोलावबो इउपिपिएलआवबोमोन नालाय आरो दासिमबो थागोन बे थाखानि लब देखायनाय आंहाबो एसे गोनांथि जादोंमोन नालाय थाखा बेनि थाखाय आं बिसिनि लबावहाय थांफ्लांनाय जाबाय नोंथां आरो सोरबाफोर थांफाबावदोंमोन नामा थांदोंमोन बिसोरबो फैफिनगोन साबेसे थाङामोन साबा जों गासै साबाखामोन दिनै नोंथाङा मा दोलोआव फैफिनखो दा आं इउपिपिएल दोलोआव आगोलावबो दंखामोन बेयावनो फैफिनबाय